गासैखौबो आं नोंथांमोनखौ बरायबाय जे एफा गोजान साहा भुटान हाजोजों नांजाबनाय बे दावधारा हालामाव कमला बाजार होननाय बे थावनियाव नोंथांमोना होसो होसो फैनानै जोंनि बे मेलखौ जाफुंसार होफैदों। बेनि थाखाय आं बरायबाय। दुखु दाहा, बैसोगोरा हान्थु सानाय, सिं सानाय, गगा मोननाय, गुजुनाय बेफोरो बेरामा जोंनि आदै मादैमोनखौ नाख्रेबबाय। दा बेनि गेजेरजों नोंथांमोना होसोनानै बिसिम सौफैबाय आरो ओनसोलनि गुबैहाय बरायजानाय बिथांमोनखौबो आं बरायबाय जे जोंनि बानजायनायाव, जाहोनाय लोंहोनायाव गेना गोरोन्थि फिसा फिसौ थालांनो हागौ। बेनि थाखाय आं निमाहा बिबाय जे दिनैनि बे बानजायनायखौ रांखान्थियारि अनसुंथाइ जोङो ओनसोलाव जों नागिरना मोनैयाव थांनाय 22 खालाराव थांनाय 19 नैबे सेप्तेम्बर दाननि 19 खालाराव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बे मेलखौ खुंफुंनो थाखाय जोंनि रिसेपसन कमिटिनो 3 लाख रां बिथाङा हेफाजाब मदद हरदों आरो बेजोंनो जों जेसेबां हायो जोङो बानजायनो जों नाजादों। गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनानै आंनि बरायनाय हाबाफारिखौ एबा बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। दिनै नुजाफैनो हानाय जोंनि बैसोगोरा बिफानि समान, बिबौनि समान गासै गेदेमाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो लोगोसे बे मेलावनो नुजाफैनो हानाय लेंहरजानाय गाहाय आलासि, जर'खा आलासि आरो गोबांबाव साननो हनो गोरों गोरा समाज कर्मी आरो बैसोगोरा नोंथांमोन, आङो साफा साफा मख'नानै बुंनो सानाखिसै मानोना सिगाङावनो जोंहा आलासि सिनायथि होनाय जाबाय। समा एसेल'सै, बयबो गावनो गाव थांनांगौ। बेनिखायनो आङो साफ्रोमबो आलासि गाहायजों लोगोसे बे जौसाङाव थानाय गेदेमा नोंथांमोना दिनैनि बे मुलुगनां बैसोगोरा सान फालिनायाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो गंलायै गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिबाय आरो लोगोसे बावहायनो दिनैनि बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो बिथांनि सोद्रोमा लोगोफ्रा दिनै मोजाङै मोजां खुंफुंनायाव जोंखौ मदद होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बावहायनो लोगोसे जोंनि बिमा माहारि, बैसोगोरा बिमानि समान बिब' बिनानावफोर गासैखौबो साबायखर बावबाय आरो बावहायनो दिनै मेलखौ सामलायनाय जोंनि भलन्टियार एबा मावसोम हान्जानिसिम साबायखर थाबाय आरो लोगोसे बाव नुजाफैनाय जोंनि इउटिउबार एबा चेनेलफोरनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो गासै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा ग्रिद ग्रिद फैनानै दिनैनि बे मुलुगनां बैसोगोरा सान फालिनायाव नुजाफैनानै मदद आरो हेफाजाब होफैनायनि थाखाय साफ्रोमनिसिमबो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जानानै जोङो गोसो गोरबोनिफ्राय आफादनि जानानै साबायखर बावबाय आरो आं गोबां बुंनो सानाखै, साबायखर बावनो सानाखै। दिनैनि बे फुंनिफ्रायनो जे अखा हानाय समावब्लाबो नोंथांमोना जोंनि हाबाफारिखौ जोबजासिम सानसेमानि मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय गासैखौबो दंनायमानि हयथ' मख'फ्लांनाय जायाखै, बेनि थाखाय दुखु मोना आरो आं सोरखौबा साबायखर बावनायाव हयथ' थालांबाय, बेनि थाखायबो निमाहा बिबाय। बेनिखायनो गासै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंहोनाय जोंनि गासै आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो ओनसोलनि गोरों गोरा गासै बिथांमोननिसिम आरोबाव जोंनि अल बड' सिटिजेन फरामनि जानानै गोसो गोरबोजों खुलुमनाय बावबाय आरो दिनै दामग्रा देग्रा खनग्रा बिथांमोनाबो हेफाजाब होफैनायनि थाखाय साफ्रोमबो खनगिरि, देंखोगिरि एबा खन्थाइगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय आरो जोबथारनायाव दंनाय मानि गासैबो ओनसोलनि रायजो राजानिसिम गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनानै आंनि साबायखर बावनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।